Good morning लोगोफोर बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिखौ नोंथांमोननिसिम गोजोननायखौ जासिहरबाय आरो नोंथांमोनजों दिनै आरोबाव भिडिअ गुसुङै शेयार खालामनो होननानै फैबावबाय। दिनै आं दस्रा जायगायाव दंफैयो, दाबसे जायगायावहाय बेनिफ्राय उफाय गैया दै लाबाय, बेनिफ्राय उन्दुनानै उन्दुबाय, ओमफ्राय दा सिखारबाय आं दुगैबाय लोबबाय बिदि जाबाय। ओमफ्राय आंनि रुमाव मा मा स्टाइल दङ बेवहाय माबायदि देखायनो हागोन आं। गद्रेज दङ नै, बेवहाय कम्बल दङ नै, बेनिफ्राय बे कम्बलाखौ आं दिनै जोमाखै। बेनिफ्राय आङो थोंजों दुगैबाय लोबबाय आं बेयावनो उन्दुबाय आरोखि। टावेलबो लाबोना फैयाखै, बेनिफ्राय हरदोथ' जानायखाय लास्टआव दुगैनानै आंबो बेनिफ्राय टावेलखौबो दिहुननाय जायाखिसै, आङो गामसा लाखादोंमोन बादोंमोन देरनानै गामसा लाखादोंमोन बेग। बेनिफ्राय नै रुमा बेबायदिनो आरोखि ना नै। बेनिफ्राय आङोहाय दै बथल मोनसे अलरेडि दोननानै होदोंमोन आरोखि ना नै, माने रायज्लायनानै बुकिं खालामनानै ओंखाम जानानै फैनानै डाइरेक्ट उन्दुफैदों दुगैनानै। बेनिफ्राय रुमानो जाहैबाय, रुमा सोरबा सोरबाफ्रा मिथिगौ, सोरबा सोरबाफ्रा मिथिनाय नङा। माने बे साबिजों लोगोसे टाच जायो आरोखि ना कारेन्टआ। नायब्लानो जाबाय दे नोंथांमोन, बेखौ मिन्थियोना मिन्थिया सोरबा सोरबा। बे साबिखौ बख'योब्ला लाइटआबो अफ जागोन आरोखि। बेलाय नै कारेन्टआ थांबाय नै बे साबिजोंनो आरोखि। बे साबियानो बिराद खामानि होयो आरोखि ना। बेनिखायनो आं नै देखायबावनि नोंथांमोननो। बे साबिखौ सोलानो ओरै नारसिननांगौ आरोखि, होनब्लानो लाइटआ जोंबाय नै बेबायदि आरोखि। नै गिदिंफिनबाय दा नै फांखाया। दायो आङो जायगा दाबसेयाव थांनोसै। बाथरुमाबो बेनोमोन नै, बिराद मोजां साफामोन। बेलाय नै साफामोन बरिया। बेनिफ्राय आं दायो जायगा दाबसेयाव थांनोसै। जायगा दाबसेयाव थांनानैहाय बेसे गोबाव जागोन आंबो मिथिया। ओरैबोला दिनैबो थालांनाय जासिगोन आंनि आन्दाजाव। नै दंफां लाइफां दं आरोखि ना बेयावहाय। दा आङो ओंखारनोसै आरोखि ना। आरोबाव दाहाय मबे जायगायाव थाङो बेखौ एसे आं देखायबावगोन आरोखि ना। अके जाहैबाय 304 नाम्बारावहाय नै, आरो बेजों लोगोसे बे साइडजोंहाय नै देखायनि ओरैहायबो माबा दंबावोसो ना नै, ए न'सो दं माथो ओरैजाय। दे ओरैहाय खेबथ'ला बे गाखोबोयो नै, आरोबाव ओरैबो थांबावोसो गोजौआव थांनायाथ' मैया लिफजोंसो फैदों नालाय। बेनिफ्राय नै जायगाया वाव गारिया बेयाव पार्किं खालामदों आं हनै। वाव बरिया। नोंथांमोना मिथिबायना जायगाखौ नायनानै। आं दंफैयो जाहैबाय गुवाहाटियाव दंफैयो आं नै। बिल्डिंफ्रा नै, सोर गुवाहाटियाव दङ लोगो हमनो गोसोब्ला लोगो हमनो हागोन। दसे लोगो हमलायनो हागोन, जेबो नङा। नै लामाफ्राथ' बेनोसै नै, गारिया बैयाव आरोखि। गारिनि थाखायबो पार्किंआ ओरैबायदि ग्लां गोसो बायदिखा आरोखि ना नै, मोजां। ओंखारलांनोसै आङो दायो जायगा दाबसेयावहाय। फिसा खामानि दङ, बे खामानिया दाखालिनिफ्राय थांलाय फैलाय दाबो जोबनांगौआरोखि। बेनि थाखायनो दा फैनाय जादों, आरो बेजों लोगोसे आङो भिडिअ बानायगासिनो दं। अके चलो ओंखारनोसै जों। ओंखारनो नागिरबाय नै, दाने अखासो हाबाय आरोखि ना नै। दाने सेसखा नै, मा जाबावगोनलै बेजोंलाय। सेस होनब्लाबो ओंखारनांसिगोन। बोथोराथ' दिनै एसे अखा खोरोमदों। बेनिफ्राय दा मिन्थिनोसै बेसेबां हायो बेसेबां अखा हायो। एखेबारे गुवाहाटियाव अखा हाबाय होनबायला दै बाना जायो दे ओरैहाय हाइरडफ्रा। बिराद खस्थ' मोनो। बे गारियालाय फिसाखौसो लाबोदों, साखा गाहाय। बिराद खस्थ' मोनगोन आरोखि आं थादों जाहैबाय नैबे हटेलावनो। नायदो बेयावनो आरोखि।